Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअ जाहैबाय लोगो ब्लग भिडिअसो जागोन, जेबो भाइराल नङा, भाइराल भिडिअनि भिडिअ नङा। ओमफ्राय नोंथांमोना बे ब्लग भिडिअखौ इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय मोनसे नोंथांमोनजों मोनसे गोजोनथाव खौरां फोरमायहरनो सानदों आं। बे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय लोगोफोर, आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खामानि मावनो नागिरदों। बे मोजां खामानिया मा होनना बुङोब्ला, बे मोजां खामानिया जाहैबाय लोगोफोर, नोंथांमोना जायनाव चेनेल दं नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों कमेन्ट खालामना फोरमायहरनो हागोन। मानो कमेन्ट खालामना फोरमायहरनो हागोन होनना बुंदोंब्ला, आं नोंथांमोननि चेनेलखौ नेक्स्ट भिडिअआव प्रमट खालामनो हागोन। नोंथांमोना सोर सोरनाव चेनेल दं नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आं बै चेनेलफोरखौ लानानै नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननि चेनेलखौ प्रमट खालामना होगोन आरो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअआथ' ब्लगसो जाखागोन लोगोफोर। नोंथांमोना ओमफ्राय ब्लग भिडिअखौ इन्टारेस्ट बा ससे नायलांबानो जाबाय लोगोफोर। आं बारा गोलावबो बानायखाया, नोंथांमोना बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय ओरैजाय आजिया गाननायगासिनो दं, नै बिमाजों गालां जादों, दस्रायाव थांदों। मा देखायनो आरोना लोगोफोर, न'आथ' गैखाया नै बेनो। ओमफ्राय नै फुल देखायलाबायसै, दाख्लै लाबोना गायफैबावनांगौमोन। नै 10 थाखानि लाबोदों। ओमफ्राय नै खमला बिफां देखायलाबायसै, खमला बिफां नायदो लोगोफोर, खमला बिफां। बे खमला बिफाङाहाय मा होनो, सान्दुं नांबाय थानायनि दारैनो नैबे माबाया रानलायलायबाय। मानो होनना बुङोब्ला खमला बिफांथ' एसेबाबो सायख्लुम नांगौना, ओमफ्राय फिथाइया थायो आरो बुरजा बुरजा थायथारो। ओमफ्राय मा जायो, मोनस्लाबा आरो। मानो होनना बुङोब्ला बे सान्दुं नांबाय थानायजों फिथाइया खामनानै लेरहायनाय बादि जानोसै, मोननाय बादि नुनोसै। ओमफ्राय अबेबा सिरिसै, अबेबा उन्दैफ्रा मोनबाय साननानै हानना जानोसै। ओमफ्राय जायोब्ला गोखैसो जागोन आरोना। ओमफ्राय बाजारफ्रावबो बिदिखौ मोनजायो, गोखै फिथाइया बिदियावसो जायो। ओमफ्राय नैबेयाव थाइनै थाखुमानानै, बेयाव सान्दुं नाङाखैमोन, बेयाव सायख्लुम जादोंमोन, बेयाव थाइनै थाखुमानानै गावनि बोथोरसिम थांनानै मोनबायना। ओमफ्राय बेनि फिथाइया गोदै आरो। ओमफ्राय सान्दुं नांनायखौ जायोब्ला गोखैसो माथो नंगोन। ओमफ्राय बे सान्दुं नांनायजों खामनायजोंसो गोखै जायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना गावबागाव चेनेलखौहाय नैबे भिडिअनि गेजेरजों कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननि चेनेलखौ लानानै भिडिअ बानायगोन आरो लोगोफोर। जायना चेनेल दं नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आरो मा, न'आव थानानैनो हिनजाव गैया दा, बाहेरायाव थांदों। ओमफ्राय हनै आं आलु गायनाय लोगोफोर, आलुआ एसे जादोंमोन। नै आलुआ मोजां जादोंमोन, गैया एसेल', फारलासे गायदोंमोन, बाव फारलासेल' गायदोंमोन। ओमफ्राय बिराद दै सोदों आं, बाव दै सोनायनि थाखायनो बेबादि बिफाङा बिराद जाबोदों। ओमफ्राय जेबो मुलि होआखै दै लोगोफोर, बाव गोबोरखि हासार ओमफ्राय दैल' सोदों आङो। बेदराबो एसे थांबाय, एसे गिदिर गिदिर जाबायमोन। दाउ एरलाजोबोलै, दाख्लैसो बेराखौ होजोबनो हादों नै। जेबो मुलि होआखै, बाव गोबोरखि हासारजों दैजोंल' होदों आरो लोगोफोर। दैखर खाथि नालाय मेचिनजों सोबाय। ओमफ्राय जेरै जानुवारि गेजेरफ्राव बुरजानाय जाखाबाय। ओमफ्राय भिडिअखौथ' आं बारा गोलाव बानाया, मा देखायनो आरोना लोगोफोर। नोंथांमोना ओमफ्राय बे आं बुंनायखौल' नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम। थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव। बाय बाय।